बासायग्रा जिउनि बिगोमानों फोरबु आंनि गाबनायाव नों मोदै हुगारो आंनि दुखुआवनो हांमा सुरो फोरबु आं माजों बाख्नायनो। गुड मर्निं। गिबियावनो बिफासो गाहाम बायदों बे मोजां समखौ जोंनो होनायनि थाखाय। दिनै गोबां सुबुङा दिनै बेबायदि मोजां समखौ मोननो हायाखै। बेनि थाखाय जोंनि जिबननि थाखाय जोंखौ मोजां देहा मोजां बेबायदि सोलेर होनायनि थाखाय मोजां फुं होनायनि थाखाय इसोर गाहाम बायनि। दिनैनि बे गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि दिनै बे मर्निं डिभ'सननि गेजेरजोंहाय जायनाखि इसोरजों नांथाबनानै थायो जायनाखि इसोरखौ गाबज्रिबाय थायो बेजों इसोरा लोगोसे थाबाय थायो। नोंथांनि साननायाव नोंथांनि मावनायाव नोंथांनि गासै हाबायावनो इसोरा थाबाय थायो। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि नै बाइबेल सिरि मोनसे फरायगोन नोङो एक इतिहास सलयदा 8निफ्राय 11 पथिमाव फरायगोन दै। बेयाव लिरनाय दङ फोरबोखौ हामबाय होनदो बेनि मुङै मेथाइ खनदो जातिफोरनो बेनि मावनायखौ मिथिहोदो बेनि मुङै मेथाइ खनदो बेनि मुङै दामनानै रोजाबदो बेनि आसरित हाबा मावनायफोरखौ मिथिहोदो बेनि गोथार नामखौ बाख्नायदो फोरबोखौ नागिरग्रा आरो खुलुमग्राफोरा रंजानाय जाथों होनना बुंदों। हेफाजाब मोननो थाखाय फोरबोनियाव थांदो आरो लागारबो बिखौ खुलुमदो। जों दिनै संसाराव गोबां हेफाजाब नागिरो नङा होमबा? जों थाखा फैसा गैयाब्ला गुबुननियाव लाथ'यो। माबा मोनसे बिपद आफोद जाब्ला जों गुबुननियाव हेफाजाब नागिरो। बेबायदिनो जों दिनैहाय जोंनि गासै जिबननि थाखाय जिहेतु इसोरानो जोंनि बिगोमाखाय जों गासैखौबो नांगौखौ जों बिनि मिथिहोनांगोन। बेनिखायनो जों दिनैहाय हेफाजाब नांगौब्ला जों फोरबोनियाव फैनि। जों माबोरै फोरबोनियाव फैनो हागोन? जोंनि आरजजों जोंनि गाबज्रिनायजों इसोरखौ जों मिथिहोनायजों जों इसोरनाव फैनो हागोन। बेनिखायनो दिनैनि बे बाइबेल सिरिजों बेखौनो जों सोलोंनि ना जायफ्रानोखि बेखौ नागिरो जायफ्रानोखि बेखौ गाबज्रियो बिसोरजों इसोरा थायो होनना बुंदों ना थायो। नैबेयाव लिरदों मा जोंखौ लागारबो बेखौ खुलुमनो होदोंना हेफाजाब मोननो थाखाय फोरबोनियाव थांदो। जों हेफाजाब लानो थाखाय जों फोरबोनियाव फैनि जों बेखौ जेब्लायबो खुलुमनि अब्लानो जोंनो नांगौफोरखौ इसोरा दिनैहाय जोंनो लुफावनानै होगोन नङा होमबा? दिनैनि बे फुंनि गेजेरजों आं बेखौनो सोलोंनो सानबायना जोंनि जिउनि बासायग्रा जों माबोरै बाख्नायनो दिनैहाय नङाब्ला जों इसोरखौ खुलुमाब्ला एफाबां मोजां जोंनो मोजां समखौ होबाय। दिनै गोबां मानसिया दिनै हस्पिटालाव जब्रा जानानै दङ गोग्लैसोनानै दं सिखारनो हाया। गोबां मानसिया लेंग्रा जानानै दं खुगा मानसिया बबा जानानै राव रायनो हायै जाना दं। अब्ला जों दिनैहाय मोजां खुगा मोजां देहा मोजां सोलेर मोजां मेगन मोननानै जों इसोरखौ बाख्नाया सोरखौ बाख्नायगोन नङा होमबा? बेनिखायनो दिनै बे फुंनि गेजेरजों आं बेखौनो सोलोंबायना जों इसोरखौ दिनै हेफाजाब मोननो थाखायहाय मा जों इसोरखौ खुलुमनि इसोरखौ बाख्नायनि। जोबनाय फारसे थांनायनि सिगां आरजनि मोनसे खावलायनाय फैदों आं फरायथिनानै होनि। बिथाङा लिरदों साबस्रि गारजि लावख्रिगुरिनिफ्राय डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय बिदि लिरहरदों अन्नानै आंनि थाखाय प्रे खालाम आंनि लाइफनि थाखाय आरो आं गोबाव सम जन्दिस टाइफयड बेमारजों खस्थ' मोननानै दं। आं दा बेंगालराव दङ प्लिज होनना बुंदों। आरज खालामगोन थारैनो नोंथांनि थाखाय नोंथां जेरावखि थाया मानो जेरावखि थाङा मानो जे हाबा मावा मानो इसोरा मिथिगौ। बेनिखायनो आं दिनै इसोरनो गथायगोन आरो जायफोर नायगिरि बिथांमोनाबो अननानै आरज खालामफागोन जे साबस्रि गारजि बेनि थाखाय जि गोबां सम बे जन्दिसाव गोग्लैसोना दं टाइफयडजों गोग्लैसोना दं बिनि बेरामा थारैनो सोखाजागोन। इसोरा बेखौ दांगोन गावनि महिमाखौ नोंथांनि जिबननि गेजेरजों बे बेरखांहोनो सेस्था लागोन। बेनिखायनो नोंथांखौ आं हामबाय होनो बेबायदि इसोरनियाव दिनैहाय फोथायनानै फैनायनि थाखाय आरो जायफोर बिथांमोना दिनैहाय बेबायदि इसोरनियाव आरजनि खावलायनायफोर दंब्ला नोंथांमोननि जिबननि टेस्टिमनिफोर दंब्ला बे आंनि चेनेलनि गेजेरजों फोसावहरनो हागोन जाहाथे बेनि गेजेरजों इसोरनि महिमा जायो। अन्नानै बे चेनेलखौ हानायमानि शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अन्नायखौ इसोरनि महिमाखौ बयबो मोननो हायो नुनो हायो लोगोसे इसोरनि आशीर्बादा बयनिजोंबो लोगोसे थायो। आं बे समाव गुसुङै आरज खालामदों अन्नानै बेखौ मिथियो नोंथांमोनाबो आरज खालामगोन आं बेखौ फोथायदों। जोंनि गोजौसिन थाबथानाय सोरजिगिरि गोथां आरो गोथार अनखौ बिफायसै जोंफोरखौ दानो बे फुंबिलि मुगायाव हामबाय दिनै गेदेरथार अननाय आरो दयानि गेजेरजोंसो दिनै बे मोजां फुंखौ मोजां समखौ मोजां सानखौ जों मोननो हाबाय। दानो बे सम गथाय जाय बिथाङा दिनैहाय नोंखौ फोथायनायजों
आरजनि खावलायदों जि साबस्रि गाज्रि फोरबो आफा बे गोबां समनिफ्रायनो दिनैहाय जन्दिस आरो टाइफयडजों बेमारजों बियो दिनै गोग्लैसोनानै दङ फोरबो आफा बेनि जिबनखौ नोंथाङा गथायदों बेनि देहा सोलेरखौ नोंथाङा गथायदों बेनि बेरामखौ नोंथाङा गथायदों बेखौ नोंनि गोथार जिउजों बेखौ सोखादो फोरबो आफा बेखौ दैदेनगोन बेनि खामानिफोराव बेनि मावनायफोराव जिखिनि मावा मानो जिखिनि खालामा मानो फोरबो आफा गासिबो नोंनि महिमानि थाखाय जागोन बेबायदि आसा आरो बरसा फोरबो आफा दिनै संसाराव जेसेबां माने मानसिफोर दं दिनै बेबायदि मोजां समखौ मोननो हाजोबाखै नाथाय जों दिनैहाय मोननो हादों बेनिखायनो हामबाय होनदों फोरबो आफा आरो इयुननि सम आरो बोथोरफोरावनो बेबायदिनो आरोबाव नोंनि अननायखौ मोनबाय थागोन बेबायदि आसा आरो बरसा जोंनि गासै जिबनखौनो फाना गथायदों नोंफ्राय जोंखौ नोंनि अननायजों दैदेनगोन बेबायदि आसा आरो बरसाजों गुसुं आरो सासे बासेरा ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन गोजोनथोंसै